Hei, bro. Nembune. Kebun mana? Pak kebun mana? Aku sini ke? Singa dong lah, singa dong. Man singa. Kebun mana? Mau murah ke? Tak saya bune. Ha, lagi je. Này, tak saya. Kau ni hoi water. Tera. Tak saya ni. Kau ni hoi water. Tak saya ni. Section media figure kan? Media figure ni orang lelai dah, orang lelai dah. Dengar tu lelai udah? Bulai apa? Bulai lelai udah kerja. Bulai bulai lebih bahaya. Kami saja hakunan ini mesti lampu kan, Pak. Sir, कहाँ पे है सर? ओ सर, हमें नजारे बोल रहा हूँ सर। आज दूसरी पे इमरजेंसी तुरंत बैक करके आना सर। इधर। हाँ हाँ ये नाकदरा जाना रास्ते में है सर। हाँ हाँ। हाग्रा रैखाथि खालामनो थाखाय EM रनजित बसुमतारीजों दानानै होजानाय सार्भिस प्रभिडार एबा माखासे सोद्रोमाफोरा दंफां सिखावफोरनि मुं सुनानै हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि गोथां दंफां दानना लाबोदों होनना रायजो राजाफोरा अजद दैखांदों। नाथाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि हाग्रा संरैखा खालामनायनि खोथा बुंनाया बेसेबां सैथो? मख'नो गोनांदि चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय आथिखालाव गोबां बिबांनि गोथां दंफांफोरखौ ट्रेक्टरजों लाबोनानै सान्तिपुर हाग्रा बिफाननि मावख'आव लाबोना थुबुरै गारख्लायना दोनफैनायखौ नुनो मोन्दों। बेथ' आं मिथिनाय बायदिब्ला बे दंफां सिखावफोरनि नङा जे सान्तिपुर एलेका बा खुंग्रिं एलेका बे साइडआव थानाय जे एनजिअ ग्रुप एनजिअ ना मा होनो बे फेरेंगा सरनि दोननाय बिथांमोना जाहैबाय बिदिनो सोरबा पाब्लिकखौ दंफां हाहैनाय मानाय बेफोरबायदि बुंनानैहाय बिसोरो हाग्रानिफ्राय बख'बाय थादों। खिन्थु बेखौ आं दहाय फुङाव खोनानाय लोगो लोगो आं माखासे हाइकमान्डनि मानसिफोरजों एसे खबर लालायनानैहाय आङो होसोलांनाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे बिसिनाव आङो फोरमान प्रुफ बिदोंमोन, बिथांमोना होनो हायाखै। थारमाने आङो जे गोबोरखि बाजाराव थांदोंमोन, बे बाजाराव थांनाय लोगो लोगो आङो सासे मानसिखौ आं लोगो मोनहैदों। लोगो मोनहैनानै आं सोंदों, बिथांमोना जाहैबाय बेबायदिनो मा होनो हन्दा सोनानै लेबार बाहायनानै हाहोनानै ओमफ्राय सिखाव हानाय होननानैहाय बिसोरो हाग्रायाव दिखोनानै लानानै फैयो। बेबायदि आं अनेक बार एनजिअनि मानसिफ्रा बेबायदि दा खोनानाय बायदिब्ला बेबायदि माबा हाबाफारिया सानबेसेल' जाबाय थादोंमोन? आं खोनानायावथ' आङो ओरैनो खुनथाम खुनब्रैखौ आं खोनाबाय थादोंमोन। खिन्थु आङो टाइमनि आंखालावहाय आं बे खामानिखौ आं मावनो हायाखै आरोखि। ओरैनोथ' जोङो माबा ससियेल वर्कार हिसाबै आंबो सासे दङ, जेनेबा काजलगाव साब डिभिसनाव, आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन, बिथांमोनाबो दा बाइट होगोन। सरकारा बिथांमोनखौहाय जिथुनाखि हाग्राखौहाय संरैखा खालामनो थाखायसो बिथांमोनखौ दानानै दोननाय जादोंमोन, खिन्थु बिथांमोनानो बेबायदि खामानि मावदों। बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? बेथ' बिराद दुखु गोनांथाव। जेन'बा हाग्राया जोंनि थाखाय नांगौ आरो गोबां जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनांगौ। नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं सानो बेबायदिनो गासैबो जेनोखि दंफां मावग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो हाग्रा दाननाय एबा हादान एवनाय बेफोरखौ जाहाथे मावा। आं बेखौनो खावलायो आरोखि आंनि तुरुबनिफ्राय। बिथांमोना दिनै दंफां जब्द खालामनो हादों, बेनि गेजेराव माबायदि मोनसे गारिनि जब्द खालामनो हागोन? ओरैनोथ' 8 खानमोन ट्रेक्टरा, खिन्थु माखासे मानसिफ्रा आं जब्द खालामनायाव आंजोंहाय माखासे गार्ड गैयि हिसाबै आं लाखिजोबनो हायाखै। खिन्थु माखासे मबाइलनि गेजेरजों जोङो भिडिअ खालामनानै लानाय दङ, नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन। बिथांमोना गोबांथार बेबायदिनो जोंखौ दम होदों, बेबायदिनो गाज्रि गाज्रि भाषाबो बाहायदों आरो बिदिनो नाख्रां नासि बेफोरबायदि खालामदों, बेफोरखौ जोङो होनाय जागोन। बिथांमोनखौ सिनायो नामा? सिनायो, औ। बिथांमोना जाहैबाय दाउखि, दालां बोराय, आलु, दामफ्ला, निहिमिया बिथांमोननि नामा। एनजिअ, औ, एनजिअ फरेस्टनि। बे दंफांजों लोगोसे ट्रेक्टरबो लाबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन, दा गैला ट्रेक्टरा। बिसोरो जोंखौ गिनानै आङो होसोबोदोंमोन, नाथाय बिथांमोना दुरुंखौ दानस'ला बिसोरो लगे लगे ट्रेक्टरखौ फाथायहरजोब्बाय गावबा गाव न'आवहाय। दा बिथांमोननि सायाव नोंथांमोना मा राहा लानो सानो आरो सरकारखौबो मा राहा लानो थाखाय खावलायनो सानो बिथांमोनखौ? आङो बेखौनो आं खावलायनो सानो जाहाथे जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार बिथांनियाव आं खावलायो जाहाथे
बेफोरबायदि अयनाय खामानिखौ दामावथों जाहाथे सारा गावनि मानसिफोरखौ जेबा गावनि मावथि बिथांमोनखौहाय जाहाथे खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय हाग्रा दाननानै बेफोरबायदि गाज्रि बेबायदि पाब्लिकनि सिङाव बेफोरबायदि मावनाया मोजां नङा थारमाने आं बेखौ खावलायो आरोखि सरकारनिफ्राय मा मा दंफां दं दिनै बेयावहाय दंफांखौ आंबोथ' दंफां मावग्रा नङा एसेबां आंबो बारा मिथिया बिदिनो खोनानायाव बिदिनो लालि सेरफां बायदि बायदि दंफांफोर दं होननानै आं मिथिनो मोननाय जादों बेसेबांसोनि मुल्यनि जागोन ओरैनोथ' गैयाब्लाबो थांगोन बियो मथा मथि 12 लाखसोनि थांगोन गासै औ जोङो बेवहाय माखासे दंफांफोरखौ नुनो मोन्दों माबा हाब्रु फुनलाबायनाय मानि थाखाय थारमाने सिखावखौ हमग्राया सिखावनिफ्राय एसे सालुसिन जानांगौ नालाय बेनि थाखायनो बिथांमोना मा खालामो हाग्रायाव हाहोनानै हाब्रु फुननानै जाहाथे बेखौ फुराना माल होननानै लाबोनाय बेबायदि सिस्टेमै बिथांमोना लाबोदों बिथांमोना गावसोरनो हायो ना सोरखौबा लेबार बिथांमोना लेबार सोयो लेबारखौबो आं दहाय गोबोरखि बाजारावहाय लोगो मोननानै आं सावरायनाय जादों लेबारफ्रा खोन्थाखादों औ लेबारफ्रा खोन्थाखानाय नोंथांनि मिथिनाय बायदिब्ला बिसोरो थारैनो माबायदि जायगानि जानो हागौ जेनेबा लकेलनि बिसोरो बायजोनि लकेलनिनो बिसोरो एनजिअफ्राथ' सान्तिपुर एलेखा खुंग्रिं एलेखा बेखिनिनिनो जाथाया माने आं एसे बाहेरायाव दंमोन नालाय ओमफ्राय माखासे कलजों इनफरमेसन हरदों दा फ्राय बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों सिगांबो माखासे भिजिलफोर दङ फाथायहरो लकेल मानसिफ्रा बेखौ ग्राउन्ड रिपर्ट लानो हागोन ओरैहाय माखासे 5 नाम्बार हरैजाय हाग्रा दादगारि हरैजों दाख्लैनिफ्राय बिजों सेस्था खालामनानै बख'दों बिसोरो बेनि उनाव नै दिनैहाय बेबायदि जाथाया जानानै फैबाय जानो नाङामोन माखासे दा गोबां वाइल्ड लाइफखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय मोनसे सार्भिस प्रभाइडार दाना होदों प्रटेक्ट खालामनो थाखाय नाथाय बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावबाय थायोबा जोंबो दुखु मोनो आरो पलिटिकेलि हेम्पार फैयो बेखौ जों सेकेन्ड टाइम मावालासिनो थायोबा मोजां आरो बेनि अनगायै गाबोन बिनि इनकुवारि स्टाम्प माखासे माबाफोरखौ लानो थाखाय जों माखासे रेन्ज अफिसारजों सावरायगोन आरो डिफ'जों आं माबा हरदों मिथिजोब्बाय बिसोरबो गुवाहाटियाव दङ सारा दा माखासे रेन्ज अफिसारजोंबो रायलायदों एक्सुवेलि बियो रेन्ज अफिसारफोरनि रेसपन्सिबिलिटि डिपार्टमेन्टनि रेसपन्सिबिलिटि उइदाउट कनसार्न जुदि बेबायदि खामानि मावनायाव सोरनि मा दं बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय जोंबो लिरगोन गाबोन मोनसे मेम'रेन्डाम होगोन डिसिनो आरो नांगौ जायोबा जों चिफ मिनिस्टारनो लिरगोन आरो हप मोनसे स्टेटआव थायो जों बेनो लिरहरगोन जोङो जोंनि अरन एनजिअनिफ्राय जोङो गाबोन जों बे खामानिखौ मावनाय जागोन आरोखि बार जेन जानो नाङा जाखिनि जाबाय जोङो हाग्राखौबो नांगौ दा बिनि कनजारभेसन खालामनो थाखाय जोङो माखासे जोंहा अरन एनजिअआ जोङो दाख्लै थांनायावबो वाइल्ड लाइफ दे जों प्रग्रामखौ लादों दा बेबायदिनो जों जाखिनि दङ जोङो माखासे हाग्राखौ निस्सय नांथारगौ बिथांमोनाबो सार्भिस प्रभाइडार हिसाबै खालामनायखौ बेयाव प्रटेक्ट खालामनो थाखाय बेयाव समर्थन होनांगौ बेखौ खावलायो आरो जोंनिफ्राय नाथाय जोङो नुनो मोनबाय थायो मालाबा मालाबा बिदिनो बबेबा मासनि गेजेराव बिदिनो दंफां हमनानै जब्द खालामबाय थायो फरेस्ट अफिसनिफ्राय ओमफ्रायहाय मालाबा सरकाराबो बिदिनो दायथ' लायो अब्लाबो बिदि मानसिफ्रा माने दंफां दाननाय ओमफ्राय बिदि दंफां बोनायखौ दासिमबो नागारनो हायाखै बिनि बेलायाव नोंथाङा मा बुङो एक्सुवेलि जोंनियाव माखासे गोबां दा ग्राउन्ड रिपर्ट मथे कमप्लिटलि दंफांखौ दाननानै लायो सार्भिस प्रभाइडारनि थांफायो डिपार्टमेन्टनि थांफायो होननानै जों खोनानो मोन्दों आरो हसाके नंगौबो रेन्ज अफिसार आं कनसार्न खालामदों नंगौबो आंनि नलेजाव गैया बे खोथाखौ होनदों आरोखि खालामदों एक्सुवेलि बिसोरो नलेजाव थानांगौ डिपार्टमेन्ट थानांगौ स्टाफ थानांगौ डिपार्टमेन्टेलि मा कागज पत्र मा रेकर्ड दं बेखौ लायनायाव माबायदि कागज पत्र दं बिसोरनि फर्मेलिटि मोनसे खालामनानै माखासे उइनफुलफोरनि खामानिखौ मावनाय बेफोर मावो खिन्थु दा जों नुनो मोनो जे कमप्लिटलि ग्रिन दा दिनैहाय जोंनि बड'लेण्डआव जोङो जिखिनि बे हाग्राया दंबावो 325 स्कुवेर किल'मिटार जोङो माखासे माबा खालामनानै नायबाय दा गोबांथार जोंनो जिब जुनार एभेलेबेल बाव स्पिसिसफ्रा दा बेवहाय जोङो मोनसे सोलायनाय बा एंगेज खालामनो थाखाय मोजां इनभारमेन्ट लाबोनो थाखाय बा टुरिस्टफोर लाबोनो थाखाय बे जेखिनि दं बेखौ जोङो होबथानो थाखाय प्रिपेरेसन लाबाय थानानै आरो खामानिखौ मावबाय थादोंमोन दा बिनि गेजेराव बेबायदि जाफ्लायबाय थायोबा निस्सय जोङो जोंबो अरन एनजिअनिफ्राय जोङो इनिसियेटिभखौ लागोन गाबोन जों डिसिनो मेम'रेन्डामखौ होनाय जागोन बेखौ इनकारेज खालामनो थाखाय दा डिपार्टमेन्टआ कमप्लिटलि नलेजआ जुदि गैयाबा जों गाबोन डिसिनो होगोन आरो डिसिआ जुदि इनिसियेटिभ लायाबा जोङो डिपार्टमेन्टेलि सिस्टेमजों जों होगोन हेड अफ दा डिपार्टमेन्ट डिसिनो आरो बेबो जुदि जायाबा जों हबनो स्टेटआव फाथायनाय जागोन आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय जेब्ला नै दिनैनि जानायनि जाथाय बेखौ आं मोजाङै मिथिगौ जेब्ला आङो बेंटलनिफ्राय मोना मोना न'फारसे दावखोदों
अब्ला बै नाकेदारानि खोलाहा बिसोरो 8था 9था ट्रेक्टरखौ लाइन लाबोगासिनो दङमोन। दा गोबां पाब्लिकफ्रा बेखौ बेंथेदोंमोन लाखिनो आरो बेंथेनानैहाय माने रेन्जआव खबर हरनानै रेन्जनि मानसिनो हरनो नाजादोंमोन। ओमफ्राय बिथांमोना नाज्रे नुज्रे खालामनानै माने मानसिखौ बोखेला बोखेलि खालामनानै दाब्रायबोनानैहाय दा बेवहाय लखबनानै ट्रेक्टरखौ फाथायहरदों। ओमफ्राय दा बेनि खोथाया बेनोल' माने जोंनि अदालगुरि कुसुं दैसा साम' दैसा बे जायगानि मानसिफोरखौ बदनाम खालामगासिनो दङ माने दंफां सिखावनानै। दा नोंथांमोना नुनो मोन्दों बबेबा लामायाव दिनैसिमाव टाटा मबाइल गारि हमनो मोननाय जेबो गैया। गोबां दंफां मावग्राफ्रा 2-3 माससो जाबाय। सिगां मावोमोन बेखौ आं बुंनो हायो, मानसिफ्रा मावदोंमोन सिगांफोर, खिन्थु दा टटेलि बन्द'। ओमफ्राय दा जोंनियाव गोबांथार प्रुफ दङ। माने बिथांमोना दाखालि जेब्ला दादगारि बिसोरो फार्स्ट टाइम दादगारियाव लाबोदों मालखौहाय, दादगारियाव बिथांमोना गावसोरनो हायो हो, बिसोरो हन्दा सोयो, पाब्लिकफोरखौ हन्दा सोनानै हाहोबाय। जेब्लानाखि दंफाङा लड जाबाय, ट्रेक्टर 6था 7थानि जाबाय, होमब्ला बिथांमोना गावसोरनो हाग्रायाव थफ्ला बानानै थांनानै माने नुहैनाय बायदि खालामबाय। दंफाङा दै गोबाङै दङ, ट्रेक्टर लानानै गावसोरनो सिज खालामना लाबोफ्लाबाय। ओमफ्राय जेब्लानाखि बिसोरनि माला लड जाबाय, लड जायोब्ला बिसोर गावसोर फानो। आं बै समाव ECF सार, आंनि नामखौ बुंब्लानो बियो मिथिगोन, नोंथांमोना सोङोला ECF सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन। ओमफ्राय बिथाङाबो दुखु फोरमायहरदों, माने बिदि बोरै जाखो सार, जोंनि एलेखानि मानसिफ्रा बदनाम मोनजोबसिगोन नामा? जोंनि एलेखानि मानसिया रावबो दंफां मावाखै, खिन्थु NGOफ्रा दिनै दंफां हानानै गावसोरनो ट्रेक्टरजों लाबोयो। मा प्रुफ दङ, मा अर्डार दं बिसिनावहाय? हाग्रा गेजेरनिफ्रायदि बिसोरो ट्रेक्टराव माल जाबनानै लायनो मोनो, खिन्थु अरिजिनेल फरेस्टआ मानो लाया? NGOआ मानो हाना लायो? नैबेखौ आं सोमोनांदों आरोखि। ओमफ्राय जेब्लानाखि दाखालिबो जेब्लानाखि बिसोरो आंनि फंबायनिमोन लाइमुथिनि ट्रेक्टर हमबाय, ओमफ्राय बिसोरो 50,000नि हराव हगारफिननो होननानै रेकर्डखौ आङो रेन्जआव आं जासिहरदोंमोन। ओमफ्राय बिसोरथ' आंखौ बिराद फोथायो नालाय, सिगांनिफ्राय आं मदद होबोदों, नांलाया दे रेकर्डखौ। लगे बिसोरो माबानिफ्राय ट्रेक्टरखौ सेना लांफिनदों, होआखिसै आरोखि आङो। ओंखाला बिसोरो जबान जाजोब्बायमोन हरनोहाय। ओमफ्राय दिनैनिखौबो गोबोर एरियायावहाय बिसोर बिराद गोथौ हाग्रायाव बिसोरो माने सासे मानसिखौ माने हाहोबाय। जेब्ला बियो गोबाङै हानो हाबाय होनबाय, नै दिनैहाय उथायलायबाय आरोखि। बिदिनो दिनैल' नङा, गोबाव समनिफ्रायनो बिदिनो माने दंफांखौ हादों आरो फानदों। आङो दाखालि जेब्ला EM सारनाव थांदोंमोन, माखासे खोथाखौ आं EM सारनोबो खोन्थाबोखादों। ओमफ्राय सारा बुंदोंमोन जाहैबाय वाइल्ड लाइफ केस होनानै आं बिसोरखौ बिदि बदमाइस मावला थिखो होदों होनदोंमोन, खिन्थु दा बे खामानि सोलियाखै। दा जेब्लानाखि रेन्जआव जों खबर हरनो, रेन्जनि मानसिफ्रा होनो जाहैबाय जोंनि आयेनजों खारनो नागिरनाया सोलिले, NGOनि दादागिरियासो सोलिसै। जों खोथा फंसे होनोला फंबाय, बिसोरो गाबोननो EMनो खोन्थानानै नोंखौ गाबोननो जों ट्रेन्सफार खालामनो हायो होननानै उल्था फरेस्टखौसो दम होयो दा फरेस्टआ गंसेबो दंफां हमनो मोनाखै, लामायाव साइकेल गंसेबो हमनो मोनाखै। खिन्थु बिसोरो गावसोरनो साइकेला दिनै हमदोंब्ला दा मोनायावनो बिसोरो लिंहरनानै 1500नि साइकेला फानबाय, गाबोननो नोंसोर नारहैफिनदो होनना थिनहरबाय हो, बे मोनसे इनकाम। ओमफ्राय बिसोरो बाथाम हमनो मोनो, गाबोननो सरखारनि न'नि हरदों होननानै दाखालिबो ट्रेक्टर गंसे बिसोरो फानहरबाय। बेखौबो आं लगे खोन्थाहरदों आरो रेकर्डना दङ। जाय मानसिया बाइकजों सिगां मोखां खाथेना सालायदों, बेखौ सासे सावथाल आदिबासि मानसिया भिडिअ खालामना आंनो हरदों। नै लांलायबाय दादा रेन्जनिफ्राय बख'नानै होननानै खिथाहरबाय। होमब्ला बिदि एफा पावार दङब्ला मा अर्डारै माबोरै फाननो हांखो? रेन्जारनाव सोंहरनोब्ला, फरेस्टनाव सोंहरनोब्ला बिसोर आन्दायहरनो अर्डार बिसिनाव बिदो, मा अर्डारै बिसोर फाननो हादों? दा रेन्जाराबो बिसिनि थाखाय, बिसिनि उफुद्रुग बिसिनि दादानि थाखायनो रेन्जाराबो फावसायनांगौ गोनां जादों। दा बिसोरो रेन्जारनोबो खबर हरना, दिनैनिखौबो बिसोरो जेबो मिथिया। मानो होनोब्ला बिसोर लायो, गारख्लायखांब्लासो खबर मोनो। मानो होनोब्ला बिसोरो बेखौहाय डिसेम्बराव लड खालामगोन, बेखौ फानगोन बिसोरो। बिदि फानबाय थायो। आरो मोनसे बै समाव मैखुन खाग्रा दादगारिनि आंनि बिगुमै दं दादगारियाव, मैखुन खानो थांबाय, हाग्रायाव माने बिसोरो ज' फैसा बुजायलायगासिनो दं आरोखि, दंफांखौ हाहोनानैहाय। ओमफ्राय बेखौबो लाबोबाय। ओमफ्राय बे मैखुन खाग्राखौ आं थिनहरदोंमोन डाइरेक्ट, ओरैहाय बेंटलाव थाग्रा NGOफोरनो खिथाहैदों। नामखौ गोसो जायोब्ला आं बुंनो हायो आरोखि। बे NGOफ्रा मिथिगौ मा रोखोम बिसोर खामानि मावदों, आरो बिसोर अलरेडि बिसोरनि खामानिखौ बिसोर मिथियोमोन। आरो गोबोराव थाग्रा NGOफ्राबो बिसोरनि मावनायखौहाय मिथिगौ आरोखि। दहायबो गोबां कन्टेक्ट फैदों, ओमफ्रायसो जों मिथिदों। नङाब्ला जों बेंटलाव दङमोन, बोरै 6था 7था हाग्रानिफ्राय लाबोदों जों मिथियाना बिसोरनि खामानि मावनायखौहाय। बिदि आरोखि। बेखौ सलुसन खालामनो थाखाय नोंथाङा सरकारखौ माबायदि इनिसियेटिभ लागोन? आङो बेखौल' खावलायदों फेरेंगा सारखौहाय, जिनुखि माने सारा मानसिखौ दोनबाय हाग्रा रैखाथिनि थाखाय, जोङो एकदमबारे गोसो होनानैहाय हाग्राखौ रैखाथि खालामनांगोन। दालालिनि थाखाय नङा, थाखा आरजिनायनि थाखाय नङा, नंगौना नङा?
दा दंफाङाखौ जेनेबा पाब्लिकआ फाननो मोना एनजिअ'आसो फाननो मोना बोरै जालायखो बियो दा जों बिराद खस्थ' अदालगुरिया नों साथारि गुरसे हायनांगौला होसोजायोब्ला बा एनजिअ'आ अपेन हानानै गलाय लाबोनो हायोब्ला गलायखि गलाय ट्रेक्टर लाबोनानै फाननो मोनोब्ला बेखौ रायजो राजाफ्रासो बिजिरसिगोन खिन्थु दा आं सारखौ खावलायदों फेरेंगा सारखौहाय सारनि सायाव पाब्लिकफ्रा गोबां दुखु मोननाय फैगोन बिदिब्ला माने एनजिअ'आ मावबाय दस्रा ओमफ्राय बिसिनि हेड हिसाबै सारखौसो बिराद दुखु मोनगोन आरोखि गोबां मानसिफ्रा होनो माने मा रोखोम जाखो सारा जेनेबा एसे एनै सामलायनो हादोंना हायाखै खिन्थु बिसोर बदमाइस मावनायखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ बेखौ सारा स्ट्रिक्टयै दायथ' लानानैहाय बिसोरखौ सामलायनांगोन नङाब्ला बेबायदिनो थांबाय थागोन आरोखि जोङो बेयाव माखासे दंफांफोरखौ नुनो मोनदों हाब्रु फुनलाबायनाय बे मानि थाखाय फुनो बेखौ बिसोरो बिराद गोरों माने जेब्ला बिसोरो गोदान हास'नायनि गोदान रङा दङ बेखौ हाब्रु फुनफैबाय दा हाब्रु गैया बिसोर अलरेडि जारखिनाव दै लांफाखायो बेखौ लुबाय लगायबाय बिसोरो बेखौ लिरलाबायना लाबोयाखै जाहाथे फुराना सोदां हानाया साननाय बायदि आरोखि जेनेबा दंफां खाथिखावफोर दोननाय दा नोंथांमोनाबो खबर ला अदालगुरि कुसुं दैसायाव जाथिफोर दंब्ला खबर ला सोर फाग्ला गलाय मावबाय थाखो सोर गारि होनानै बे एफा गाज्रि बोथोराव सोर गावनि मैसो गारिखौ दान होना गारि होनाय रावबो दंफां मावाखै रावबो हाहैयाखै होमब्लाबो ट्रेक्टर सामफ्रोमबो बोरै गलाय बख'बाय थाखो बेखौ रेन्जाराबो आन्दायबाय दंफां होनाय गारि होनाय रावखौबो खोनायाखै हन्दा बानानै थांनानै दंफां हानाय खोनायाखै डिउटि खालामदों स्ट्रिक्टयै खावला गोबोरावनो हाग्रायाव एनजिअ दङ गोबोर सिङावनो दङ खावला बायदिया सामफ्रोमबो बेयावनो थायो अदालगुरियावनो थायो आरो दा नै लामा मावगासिनो दङ सामफ्रोमबो एनजिअफ्रा डिउटि खालामबाय थायो होमब्ला सोर फाग्लाया हन्दा बायै बायै हाग्रायाव दंफां हाहैनो हाखो जों सोमोसो नांदों आरोखि एफाबां माल माइ फैबाय थाखो दिनैनिल' नङा आरोखि दाखालिबो फैबाय थादों माखासे रेन्जआव लांदों दाखालिखौहाय बिदिनो माने लाबोबाय थायो आरोखि लिमिट गैया आरो नै सप्तासेनि उनाव नोंसो खोनाबावगोन दंफां मावग्रा गैयालाबो माने गावसोरनो मावो बेखौ जों सिदा बुंनो हायो जोङो माखासे समाव खोनाबाय थानो मोनो जेनेबा दंफां जब्द खालामग्राफोरखौ ओमफ्राय बै जब्द खालामजाग्राफ्रा माखासे सोरखौबा बुनो सोरखौबा माबानो बिदि होननाय खोनायो जों नाथाय नोंथांमोना दिनै दंफां जब्द खालामनो हाबाय बेनि गेजेराव नोंथांमोना बबेबा जाथायफोरजों मोगा मोगि जानो गोनां आरो मोगा मोगिया ओरैबायदियाव जादों दहायहाय जेब्ला जोंबो बेखौनो बेंथेफानानैहाय माने रेन्जआव हरनो गोसोमोन माने रेन्जआव लांथों ओमफ्राय जेब्ला आं बेंटलनिफ्राय दावखोना लुहैबाय पाब्लिकफ्रा थाथेदोंमोन बबेनिफ्राय नोंसोर दंफां लाबोगोन जोंथ' मिथिजोब्बाय हाग्राखौबो जों मिथिजोब्बाय बबेनिफ्राय माल लाबोदों सोर हा होदों नोंसोरथ' बिदि मावनो नाङा होननानै बेंथेदोंमोन ओमफ्राय बिसोरो माने जबरजस्त माने ट्रेक्टरखौ गाब्रानानैहाय मानसिखौ नारखे नुखे सालायखारबोदों आरोखि ओमफ्राय नोंसिनि मेगनजों नुगोन बे दंफाङा बेसे गोबाव थागोन बे दंफाङा गोबाव थानाय नङा दै रंबो गुगास्लाबमा मैखुनबो बारस्लाबमा अब्लानो फाननानै जायो दा नोंसोर बेंटलाव दंफां नुदों नामा सिगां जोङो नुयोमोन मैखुन बारायलायोमोन दंफाङा गारिफ्रा सेवनानै थायोमोन दा जोङो नुनो मोनगोन नामा गारिखौ नोंसोरो चेक खालाम बबेबा टायारा थानाय नङा गारिनि टायारा सोलायगोन सेकेन्ड हेन्ड सोनानै फानहरगोन ओमफ्राय बे दंफाङाबो बोराय जासाबनाय आरोखि गोदानैनो खलथब गोदानैनो बे दंफाङा गाबोन समफोरनि गेजेरावनो डिसेम्बरनि गेजेराव लड जानानै फानगोन आरोखि बा पाब्लिकफ्रा लुबैदों एसेबां स्ट्रिक्ट खालामबायब्ला साइकेल हमनो मोनदोंब्ला साइकेला थानांगौ बेखौ फाननो मोना हरफिननो मोना हरफिननाय माने नों मावहैफिनदो नंगौना नङा नोङो 1500 लानानै पाब्लिकफोर गैयिफ्रा नारनानै जाबाय ओमफ्राय हमनो मोनबाय जाबाय दे हमखानांगौखा खिन्थु हमनानै दि फानहरफिननानै नोंसोर गाबोननो नारहैफिननो होननानै थोनहरनो नैबे गाज्रि नंगौना नङा होमब्ला दंफां मावग्राया जोबनाय नङा साइकेल नारग्राया जोबनाय नङा ओमफ्राय बे दंफांखौ दि लाबोबाय बे दंफांखौ सेवहोदो रानहोदो सरखारनि नेम बायदि टेन्डार बुनानै उनाव फानदो नाम्बार बुनानै जों गोबां बै समावहाय बरपेटायाव हमहैनो मोन्दों खावलायाव लड होनाय बेखौबो फार्स्ट सिएम थिप जाब्बाय खावसेयानो 2 नाम्बार खालामना फानबाय लेगेलै थांनायखौ जों नुवाखै आरोखि बेखौ नुनानै जों गोबां दुखु मोननाय दङ रायजो राजाया पाब्लिकफ्रा दा अदालगुरियाव रावबो दंफां मावाखै होमब्ला अबेनिफ्राय गलाय मोनबोबाय थाखो नैबेखौ गोबां माने सिन्था जादों आरोखि दुखु मोनदों सोरनि दैदेननायाव जादों बायदि होनना सानदों नोंथांमोना सोरनि दैदेननाय माने दाथ' जोङो दहाय जोंनि सिगाङाव बुंनानै थांबाय जाय दाउखि दिनेन बसुमतारी होनो बिथांखौ आरो फिथाइ आरो बेबायदिनो निहिमिया ओमफ्राय दालां बोराय बिथांमोननि दैदेननायाव आरोखि बिथांमोननि दैदेननायाव बे खामानिया जागासिनो दं। बिथांमोना बबे मावख'नि बिथांमोना रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय सान्थिपुराव थायो आरोखि बिसोरो एनजिअनि बिथांमोना जुदि बे आयेन बेरेखा खामानिखौ मावमारदोंबा माबायदि साजा मोनजानो लुबैयो
बिथांमोना जेन'बा बेबायदि खामानिखौ मावबाय थायोब्ला बिसोरखौहाय आंनिब्ला डाइरेक्ट सासपेन्ड खालामनांगौ बिसोरखौहाय माने एनजिअ दोननायनिफ्राय दोनैया साबसिन आरोखि बिसोरखौ न'आव थानानै मावना जाहोनायानो मोजां सारा बिसोरनि थाखाय सारा मानो बदनाम थानो सारा मोजांखौ मावदों हाग्रा रैखाथिनि थाखाय वाइल्ड लाइफनि खामानिखौ मावगासिनो दं होननानै मालाबा समाव सारा आंनोबो खोन्थायो बे नोंसिनि ओरैनो वाइल्ड लाइफ जासिगोन बे हाग्राखौ जों रैखा खालामनांसिगोन जोंबो सहाय खालामदों हाग्राखौ रैखाथि खालामनो मानो होनोब्ला जोंनि हाग्रा जोब्बाय हाग्राया गैले बे हाग्रा थख'सेल'सै बेखौ जों रैखाथि खालामना लाखिनाया जोंनि दायथ' बे हिसाबै जों मोजां मोनदोंमोन सारा बिदि मावनो हायोब्ला मोजां ओमफ्राय सारा मोजां मावनो नागिरनायावनो माखासे बि दानानै होनाय एनजिअफ्रा गाज्रि मावनानै होयो आरोखि दा बेखौ लानानै गोबां पाब्लिकफ्रा माने सारनि सायाव दुखु मोननाया फैयो बेबायदिब्ला वाइल्ड लाइफ सेंसुरिया जागोन होननानै सानो नामा नों आं बिदिब्ला जानाय नङा आरो माब्लाबाबो खालामनो हानाय नङाखौ आं नुहुरदों माने दंफाङानो जुदि जोबोबा दंफाङा जोबोब्ला दाथ' हाबाय थायो हनै गावसोरनो लायोब्लाथ' बे माब्लाबाबो जानाय नङा वाइल्ड लाइफआ